गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो बहुत गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ बानायबाय बानायदों दिनैनि टपिकआ जाहैबाय मोनसे भिडिअ माने नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो नङा होमबा ना बयबो सिनायखायो रसमा बसुमतारी ब्रह्म रसमा ब्रह्म जोंनि इउटुबार बहुत मानसिफ्रा दायो भिडिअ बानायदों बहुत इउटुबारफ्रा भिडिअ बानायदों नङा होमबा बिनि गेजेरावहाय मोनसे खोथा बुंनो सानो आङो ना एथ' मानसिफोर दङ माने इउटुबार होन फेसबुकदार होन बहुत मानसि दङ मिथिबायना जोंनि बर'नि गेजेराव माने फेसबुक बानायग्रा इउटुब बानायग्रा माने बहुत दङ बिनि गेजेराव सासेबो बेखौ हौवा गोनाङा होननानै मोनथियासो बे आसुरित सानथावना बाथ्रा जाबाय आरोना बबे एंगेलजोंबो एसेबां सिक्रेटलि भिडिअ बानायबाय थायोमोन आसुरित जादों आरो आं बे खोथाखौ माने ओरैबायदि सिक्रेटआव माने बियो भिडिअ बानायबाय थादों माने सासे हौवा गैजायै हिनजाव सिख्ला जोंबो सानोमोन जोंबो बहुत भिडिअ बिनि फल'वार्स बिनि फेन जोंबो नायोमोन मालाबा बिराद मोजां टपिक लायै भिडिअ बानायग्रामोन बिथाङा जोंना मोजां भिडिअ बानायोमोन जोंबो नायबाय थायोमोन रावफोरखौ मालाबा मोजां बानायो आरो मालाबा बिदिनो फेमिलि लाइननि एसे माबाबो कमेडिबो बानायोमोन बियो माने नायनानै एसे मालाबा एन्टारटेनमेन्ट खालामनो हायोमोन आरोना बिनि भिडिअखौ मोजां मोनोमोन जोंबो नाथायबा मोनसे खोथाया बेसो मानि थाखाय बियो खारनो गोनां जाखो हौवाखौ गारनानै खारनो गोनां जाखो ना सिगांनिफ्रायनो बिनि साननायानो जुदाखामोन बायदि मोनदां मिथिबायना मानो होनबा बिनिखायनो माने हौवाखौ गारगोनखायसो जेबो माने बियो हाबानि माने सिनायथि लायाखैमोन आरोना बयनिसिमबो सिनायथि लायाखैमोन आरो खियानि हौवायाबो माखासे मेन्टेल टर्चारबो खालामो जानो हागौ बिनि थाखायबो खारदों जानो हागौ माने खारनायनि मोनफा रिजन थाखायो बयबो हिनजावफोर खारनायनि मोनफा रिजन थायो नङा होमबा सोरबा हौवाफोरा गाज्रि सोरबा खुद हिनजावानो गाज्रि बेफोरबायदि रिजोना थाखायो बयहाबो नाथायबा रसमा ब्रह्मआ आं साननाय बायदिबा माने खारथावामोन मानो होनबा गावबो जानि बुजि माने माबा सेन्सिबोल मानसिखा नङा होमबा खारथावामोन जोंनि हिसाबावथ' माबा मोनसे गिदिर रिजन जानो हागौ बिनि गोसो सिङाव बयबो मिथिया दाथ' रसमा ब्रह्मखौ बहुत मानसियानो बुंदों एथ' मोजां मानसि एथ' मोजां भिडिअ बानायग्रा एथ' साननो गोरों मानसिया थारमाने जि खारखो हौवा माने गोदान सेंग्रा लानानै खारखो बहुत बुंबाय नाथाय दाबो मोनसेबो भिडिअ नुवाखै दै बिनि इउटुबावबो नुवाखै फेसबुकावबो नुवाखै माने बियो जेबो रिप्लाइ खालामफिनाखै आरोना हौवानि बारैबो रिप्लाइ खालामाखै गावनि रिप्लाइ खालामाखै मा रिजनाव गाव खारदों मादों बेनि खोथाखौबो मोजां डिक्लेयार मोनाखै आरोना सोरबाफोर मोनदोंबा हरनो हागोन आंनो खोन्थाहरनो हागोन कमेन्टफ्राव मा रिजन बुंदों माने आं दाबो नुवाखै बिनि फुल रिजन भिडिअखौ मानि थाखाय खारदोंबा हौवाया गाज्रि ना माबा मोनसे बेफोरबायदिखौ माने नुनाय जायाखै एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला आंथ' साननो थांदों माने हौवाया जुदि एक्जेक्टलि बिनि हौवाया गाज्रि मानोमोनब्ला बियो माखासे ससियेल मिडियाआव देखायसिगौमोन आंनि हौवाया ओरैबायदि खालामदों थैबायदि खालामदों माबा मोनसे खालामसिगौमोन आरोना आंनि साननायावबा नाथाय हौवायाबो एसेबां गाज्रि खालामाखै जानो हागौ बियो बिनि साननायानो माने हासबेन्ड चेन्ज खालामनायनि खासोमोन नामा गावनि टारगेटआनो माने बेखौ आं सानो आरोना दा जिखियानो जा मालायनि खोथाखौ जोंबो इसिबां बुंनानै समादानथ' खालामनो हाखाया आरो मा बेथ' गाज्रिथार बेबो गाज्रिथार होननानैथ' जों बुंनो हाया नङा होमबा दा सोरबाफोर नोंथांमोना मोनथियोब्ला खोन्थाहरबानो जाबाय आंनो मिथिबाय कमेन्टफ्राव मानि थाखाय मा रिजननि थाखाय गारना खारदों माबा मोनसे खार'नाव सोरबा फिक्स मोनथियोबा खोन्थाहरबाय थ' लोगोफोर बहुत गुबुन दिनाव भिडिअ बानायदोंमोन नोंथाङा मा चेनेला गोदानबा साबसक्राइब खालाम मिथिबायना।